हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै दिनैहाय आङो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने बे भिडिअआनो जाबाय नैया आं बेखौ जानो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों आरो देखायनायजों लोगोसे नोंसोरखौबो खुदै गहोनो नागिरदों आरो नायलांबाय था हारसिंनो होख्लायनोसै दिनै खुदै गनो नाङा दै रावबो मा नारें होनो नोंसिना नैखौ जोंना माबा मिथा मुरि होनो आरो जोंना सोरनाबा सोरनाबा मुसुमि नारें होनो नामाथाय बेखौनो होनो ना मायो मिथिया आरो आङो मिथा मुरिसो होनो आं मिथिनायाव आरो बेखौ मिथा मुरि होनो ओमफ्राय बेसेबा गोबावनिफ्रायनो जानो लुबैखाबाय थादोंमोन दिनैसो मोनजासिगोन आरो जानो लुबैखाबाय थादोंमोन ओमफ्रायो न'निनो फिथाइया बाराबो थाइखायाखैमोन दिनै जानोसै आरो हारसिंनो बाराबो थाइखायाखैमोन थाइबासोल'सो दंमोन आं दिनै थाइनै जानोसै हारसिं जोंहा फंबाय बियो जानोबा फै जानायासो जागोन र' हैद नाङालै ओइयाव थाइसे दं नों बेलेग जा बेलेग लगायना जा आंना थिग गोसा फानलु थिग गोसा होना जागोन आं ए जा होमबालाय जानो हायो फमफ्लासो जालांबाय नारेंआबो गोखासो जालायलाङो नामा बिगुरखौबो बेयावनो दोनना लाबाय मानो दानो फैखो नोंलाय हो नोंथ' दा फैयाना दा फैफेरामोन ना दा बायदियाव फैफेरामोन ना दानो खेला जोब्बाय ए बिसो जालायबाय खुदै गजोबलायबायलां खुदैयानो खारस्राजोबलायसिनोसैदां दायो हानोसै नै बिखौ ओरै हाना लानोसै बेबायदि हाना लाग्रोबाय आरो बिदि हाबाथाय टक टक गयो नै बिदि हाना लाबाथाय खोरोमदै नोंसिना गोदै ना गोखा बेसेबा गोबावनि उनाव जानो होननानै आसा खालामना दङमोन दिनै मोनजानायनि लामायाव फैबाय जाय बिथांमोना जानो होननानै आसा खालामना दंमोन आंजों जाफैनो हागोन नैया आंजों लोगोसे फैनानै माला जाबावगोन जानो लुबैनाया हामथारला नोंलाय मानो जानो नागिरदों होनबालाय बेखौ दसे बियावसोमोन
नुजानो गोसो दंबा फैब्रा ओरै ए नुजाना फेसबुक ना मा माथो बडो मोजां मोनबाय मानो नुजाया नोंलाय नुजाया जोंहा फंबाया नुजानो गोसो गैथ'आनो मालाबा देखायसिगोन आङो बिथांखौ फुदुबदुब जागुलायथारदों आरो नारें हानायानो गोखा जालांबाय खुबिला दोन नामा माला जाबावगोनलै माथो दाबो हाखांला जानो लुबैनाया हामथारला आंहा उदै खास्राजोब्बाय तमानो मोनो खामानि बोहैलाजोबथारबाय माबे बिदैयानो बोहैलाजोबथारबाय आखायाव सोरबा सोरबा नुनाया मुगैलायलांसिगोनसोदां आंसो जागोन आसुगुरनि मैलाबाबो आसुगुरावलाय मैला गैखायामोन आंहा साफा होखाथारदों मोनलायबाय आखाइ रुबायलायबाय जोंनाबो नुजानो गोसो दंबा नुजा नुजानो गोसो दंबा नुजा नुजा ओरै जालायनांगौ नारें हानाया ओरै जागुलायथारदों माथो आं दासो नायसनदों आंखौनो माने जानो आथुर जाथारबाय नालाय फुज्रिज्रि जागुलायथारबाय नारें माला मोनजागोन मा होनो आथुरानो जाय जानो गोसो थाइनै दंबावो हानना जाफैनो हागोन थाइनैल'थारसो दै थाइनैल' आरो सानैल' फै सासेयाव थाइसे सासेयाव थाइसे मोनजागोन बेखौ मालाय टुनटुलायासो दोननो होदों दा जाफैयोनो नायुं होनलायलायनोसै आरो नै लास्टथार मोनसे उथारसै हाबाब माला मोनजाबावगोन जा खुलुबायसो लुबैयो मैया लगायखांबाय नै माबा लगायखांबायलायनो हाखा जिरखांबाय आरो दा फानलु देना लानोसै फानलु देनानै होख्लायनोसै लगायनो गोमोन गोमोनखौसो नाय गोमोन गोजा जाबलायनाय एसे बोरैबालाय ओंखायनो हाना गानसै बोरैबालाय माथो सामब्राम गुफुरखौबो गरसे होनसै मोदोमफ्रुनायनि सामब्राम गुफुर गरसे मोनसे होनोसै ओमफ्रायो फानलुखौ 20तासो होना जानोसै नै फानलुआ बेखिनिखौनो जागुलायदों सोरबा आंनिफ्राय बुरजा जानो हाग्राया आङो नैयावहाय 15तासो लादों खनसे जानाया नै बानलुखौ देना लाग्रोनोसै आंहा थबसेयावबो दै दंबावलायसो आयु दा देनायाव बोरैबासो जागोन माथो दा थबथाफोराव देलाहाय हायावनो देनोसै केमेरायानो जोरनोसैसोहाय नायस्लायगासिनो दां
माथो फानलु दानि देनायाव सिदेरनाया मोखाङा आलौजोब्बाय मा जाबावनांगौ जाखो संसारालै नै होजोब्बाय दानिखौ एरना लानोसै लगायना लानोसै हालदै होनांगोन ना संख्रि होनोसै नांगोना नाङाहाय संख्रियालाय संख्रि होबाय ओमफ्राय हालदै एसे होनोसै गोजा जाथावना नुनायनि एसे होनोसै हालदैखौ जाबायलै बाराद्रायबाथाय गोखासो जागोन दा जाबायना आंना मोनजामारसिगोन मोखां जि आलौबाय फानलु सिदेरदोंमोन दानि बाथोन देनायाव आलौजोब्बाय मोखाङा फाय जागोन ना जाया जाजोबसै नै नोमबाजैया बारा नायना थानाय नङा नारेंखौबाथाय आयदै हालाहां फंबायनो एसे दोनसै नै जाथावना जादोंना जायाखै नालाय जाथावना जाबाय ने लुगैलायगोन दा नोंसोरो सोर लुगैयो सोर लुगैया मिथिलाहाय जानोसै आं सामस नांलाया Dami lo. Ini sih danger. Ang lalo di sa akin na. Ganda. Ano ko sana hayaan ka na. Salba. Please number one. Đây là không lại. Để không bật là lúc sơ ra được. Không cháu này giá cả xin. Anh này nè. Anh nha. Để không tiền năng à. Khá này hai món nó làm mày नारेंआबो इसेबां गोदैद्रायबो नङा खैरोम दैरोम सान्दुं गोसायाव मोजां जादों आरो गोदैबो नङा गोखैबो नङा गेजेरावनो बोखारनो रोंलायलायदायानो
बानलुआ रेन्जार गोसा जाखादों जानो होननानै गोसा खादों जाजोबखाबो माखानांगौ मोनबासो ओरैनो माला bisa bukan nasi nanga Tidak zina halus kan itu pembiasaan hari ini pilih sampai ya langsung aja bisa dulu nih bisa nunggu nih ya langsung kadang kadang tuh ibu bilang halus kan itu kadangnya betul enggak lalu kabar lungsup kadang nih lungsup tanah sekarang itu nggak boleh lungsian deh lungsui kamleo nih lungsas lam baru aku betul nggak nih bang kamleo lungsas sih udah ayo lungsas mah sih sebentar dia kamleo lungsas bah sudah lain roh Panlu bidai sesuatu. Panlu bidai lu jelas kan? Nayum lagi siapa? Panas. Bagi थाइसेजों थाइबा बानलु नांगौ नंखाय साननाङा जामार थायोबो आङो ओमफ्राय जोंहा थुनथुलाया जानो नुबा थाइसेखौनो गारो आरो ओंखाम जानायफ्राव लाबानो दाना माने आं जाबाय जाखायो इमान जाबाय जानानै आरो मालाबा उदै आलौना बाब्राबो आरो खिनाय जायो आंसो जायो आंसो खियो नोंहालाय मा जायो होनो आङो होनबाबो थुनथुलाया जानो होआ मोजां ना मानसिया मोजां ना थुनथुलाया थिगौनो बुंगाय सिलिखा ओंखारलायनाय गोख्रै गाबनानै मेगनाव मोदै लानानै जानानै आं नारें जाख्लाखौ अननानै साफालाय मुसुबि उदै आलौबाय संख्रि जानि संख्रि एसे आलौबायना बेखौ बारा जाजोबा जों नङा बुस्थुआवसो जालाजोबगोन बेखौ जानांगौ जानो लुगैदोंबा कमेन्टआव खिथाहर थांनानै हैगोन आं थाइनै दंबायोना सानै मानसि मोनजागोन आरो थाइनै दंबायो ओमफ्राय थुनथुलाया जानो होनदोंमोन आरो जुदि नोंसोरो जाथारोबा आङो हैगोन ना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन ना मा होनो बोरै नुखो आंनि नारें जानायखौ मोजां नुदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय रावबोआनो साबस्क्राइब खालामनानै होथाराखै
माने भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामलाङा गावस्रा अन्नानै खालाम दे नै आखाइ खबजोबनानै बुंदों खालामथार दे होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय